हेल' लोगोफोर मा बुंबावगोन आं दिनै नोंथांमोनखो दा सोरबा फान्थावस्रि मुंनि साजोब्बाय आइजोआ मा गगोन नामा नोंसोरो सोरजोंबा फान्थाव सोजादोंनो थुलायनायाव बुस्थुआ माने मा फान्थाव बिसपारानो दं नायलाय जाग्रा बेजों खयले फान्थाव ना फैबावदों मा ओमफ्राय फान्थाव हमनो हायाखै दे रायजोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आरो आं बिनि महरखो नुथाराखै दा आं बे फान्थावस्रियानो फान्थावस्रि नामा नामा आंखो ओमफ्राय हनै नोंसोर जेबो नोंथांमोना फेसबुकनि गेजेरै बा इउटुबाव जेरैबायदि भिडिअ बानायगासिनो दङ बैनि थाखायनो आं मा सानदों बिनि सायाव मोनसे रिएक्सन हरनि नोंथांमोननिसिम खिन्थु कारेक्ट आं सैथो खोथा बुङो आं बिनि महरखौ नुवाखै महरा खोबथेनायमोन नाथाय सासे सेंग्राया जेब्ला बुङो फान्थावस्रि ना होनना बुङो होमबा जों हमब्लाथ' फान्थावस्रि नामा होननानै खिन्थु आं बेखौ बुंनाया बे फान्थावस्रिमार नामा आं बेखौ मिथिया दे नाथाय जुदि फान्थावस्रि मा होनो बारमा माने बे फान्थावस्रि होन्दों ना जेनेबा बे फान्थावस्रियानोमोनबा आं थारमाने बिखौ मोनसे खोथा बुंनो सानदों आरो ना नोंथांमोननि गेजेरै दा इउटुबाव ओरैबादि मोजां ग्र' खालामदों इउटुबा ओरैबादि ग्र' जागासिनो दं होनबा लोगोफोर नोंथांमोना बिनि भाइरेल भिडिअखौ बयबो नुबायना बयबो मिथिजोब्बाय फेसबुकावबो नुबाय इउटुबावबो नुबाय आरो गोबां रस्ट खालायदों गोबां मानसिया गोबां खोथा बुंदों नाथाय दा नोंथांमोना दा मिथिबावगोन ना दा बिदि क्लियारिफिकेसन होबाय फान्थावस्रिया आं बेखायनो आगोलो सानखादोंमोन दे सोरखौबा माबा मोनसे होननायनि सिगां आं बे खोथा सायाव मिथिग्रोनि खोन्थाया नंगौना नङा आंखौ मिथिग्रोनि होननानै आं भिडिअखौ थाब लाबोआखै आरोना सोरबा सासे ओरैनो माबा मोनसे डाउट खालायनानै बेबायदि खालामदोंबो जानो हागौ बेफोर खोथाफोरखौ जों सानग्रोलायनांगौ आरोना बयबो दा बेथ' दा होननाय मथे दा फान्थावस्रिया होननाय मथेथ' खोन्थायाथ' दा बेयो नङा एकदम बेलेगखा खोन्थाया बेलेग जाहैबाय दा बिसोरो जिबायदि भाइरेल खालामदों खोन्थाखौ बा जिबायदि बुंदों दा बेफोरदि नङा खोन्थाया दा बेनिखायनो ना जों आरोना किसुमान खोन्थाफोरखौ जों सानग्रोलायनांगौ ने जों बयबो मानसिलै मानसियासो मानसिखौ इज्जत होनांगौ मानसियासो मानसिखौ साननो हानानै रोंनांगौ बा मानसियासो मानसिखौ बुजिनो हानाय जानांगौ आरोना सोरबा सासेखौ मानसिखौ दे सैमा अमाफोर बायदि ट्रिट खालायनांगौ बा बेबायदि गाज्रियै सोरखौबा माबा मोनसे गाज्रियै बदनाम खालामनांगौ बिदि नङा बेबो मानसि सासे जों खोथाखौ मिथिग्रोनि ना बेसेबां सैथो खोन्थाफोरा बिनिफ्राय मिथिग्रोनि खोन्थाफोरखौ बैबादि जानांगौ मानसिफोरा नाथाय जोंनि समाजनि आरो किसुमान मानसिफोरखौ आं नुनो मोनो बे आरोना मालायखौ बदनाम खालामनायाव बिराद थायो सब समय मालायखौ बदनाम खालामनायाव ओरैबादि एक्सपार्ट जोंना मानसिफोरा खिन्थु आं मा खालायदों आंनि फिसा मा खालायदों आंनि बिदा फंबाय मा खालायदों आंनि बिब' बिनानाव मा खालामदों बेफोरखौ दोनथ'नानैबाबो बे मालायखौ एकदम बदनाम खालामनो नाजायो जोंनि मानसिफोरा मानो फाथे लुबैयो मानो फाथे मोजां मोनो आंबो मिथिया आं खिन्थु सोरखौबा सासेखौ माबा मोनसे बुंनायनि सिगां सानग्रोयो आरोना आं बे खोन्थाखौ बुंगोन बे मानसिखौ नाथाय बे खोन्थायाबा सैथो नंगौ ना नङा आं बेखौ बुंनायनि उनाव बै सासे मानसिनि गोसोआव माबायदि मोनगोन बै सासे मानसिनि गोसोआव निस्सय जेनेबा सोरबा सासेखौ जुदि नङै खोन्थाखौ जुदि बुङोबा बा नङै खोन्थाखौ जुदि समाज माने ससियेल मिडियायाव जुदि भाइरेल खालायोबा एबारथ' बेथ' बदनाम जाखाबाय आरो बे सासे हिन्जाव मानसिना मोनसे दाग जाबानो बिराद गिदिर दाग जायो नंगौना बेखौ बयबो नोंथांमोना मिथियो बेनिखायनो जों किसुमान सानग्रोनांगौ सोंग्रोनांगौ खोन्थाफोरा माबायदि नंगौ नङा मा खालायदों मा खालायाखै खोन्थाफोरनि बेसेबां सैथो खोन्थाफोरा बेफोरखौ जों मिथिग्रोनानै लानाय उनाव सोरखौबा सासेखौ जों सावरायजायो आरोना बिनि सायाव जोङो मा होनो बेखौ समाल'सना खालायजायो मा होनो जोंखौ बिनि सायाव जों सावरायजायो बा रायज्लायजायो आरो जों नाथाय खोन्थाफोरखौ जों मिथियालासिनो जोंना खुनु एभिडेन्सआनो गैया इसोर बेबायदि खालायदों होननानै सोरखौबा डाउट खालायनानै दे सोरखौबा सासेखौ सन्देह खालायनानै बे खोन्था बुंनाया खिन्थु बिराद रं दे बेखौ आरो दा बियो बुंदों आयेननि बेबस्था लागोन होननानै होमबाथ' जुदि आयेननि बेबस्था लाबाथ' बैफोरबायदि मानसिनाव खुनु एभिडेन्स गैया दे बिसोरदि बिदि खालायदों बेफोर खुनु एभिडेन्स गैया दे सोरबा सासे सिख्ला बा सोरबा सासे हौवा मानसि दे गारि लाखिनानै हरजा सानजाहा दा गारि लाखिनानै थादोंबा मोनसे गाज्रि खामानि मावगोन बे खोन्था नङाना बिसोर माबा मोनसे प्रब्लेम जादों खोमा बेनि थाखाय एसे थाथ'दों बेखौ जों सोंग्रोनि मिथिग्रोनि बिनि उनाव मा खालायनांगौ खालाय आरो थाबनो सोरबा सासे हिन्जाव मानसिखौ आखाइ होनाया बिराद गाज्रि बिराद गिदिर आयेननिबो बिराद गाज्रि मोनसे केस जायो आरोना बेनिखायनो जों खोन्थाफोरखौ एसे सानै हयै बुजिनानै होननांगौ बा सोरखौबा सासेखौ जों बिदिनो सावरायनांगौ आरो बयबो बुजिनो लानाया मोजां एबारे खेबसे जुदि दाग जाबायना
सोरबा सासे स्टुडेन्ट दंबा मिथिखादे बेखौ लाइफआ बिराद गाज्रि जागोन खिन्थु उननि टाइमाव बेखौ जोङो नोंसोरखौ जोंखौ खिन्थु आं लिरनाय फराय रोङाबाबो ना आं किसुमान खोथाफोरखौ बिराद सोरबा सासेनिफ्राय मिथिना लानो लुबैयो आरो आं मिथिनो थाखाय बिराद सेस्था खालायो आं बेखायनो बय समाजाव बिदि दं दे बेखायनो जोंनि समाजावबो बिदि गोबां मानसि दं सोरबा सासेखौ खान सुनायनानै बदनाम खालामनानै बिराद मोजां खिन्थु आंनि फिसाया मा खालायदों बेखौ खिन्थु जों मानसिया थाबनो साना आरो होननांगौ होननाया बयखौबो होननांगौ बयखौबो बुजायलायनांगौ थारमाने बुजायलायनायनि होनलायनायनि गेजेरजोंसो मोनसे समाज जायो बा मोनसे बयजोंबो मिला प्रिति थानो हायो ना होनलायलाय थांनांगौ सावरायलायनानै थानांगौ नाथाय खोथाफोरखौ जों मिथिग्रोनि बेसेबां सैथो जों बै सैथोनि सायावसो जों खोथाफोरखौ जों सावरायजायो आरो जाहा थाहा सावरायजाया जाहा थाहा सोरखौबा ससियेल मिडियाआव भाइरेल खालायजाया आरो ना थिग दं आं बेखौ बारा गोलाव खालायनो सानाखिसै आरो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो जुदि आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि आं बुंनायाव जुदि माबा मोनसे गोरोन्थि दंबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंबो खोन्थाहरजायो बा आं बुंनाया रं नामा आरो आं बेसेबां बुंदों आं सैथो खोन्थाखौनो बुङो सोरबा सासेखौ बदनाम खालायनायनि सिगां जों माबा मोनसे सानग्रो हा दाथ' बिथ' क्लियारिफिकेसन होबाय खोन्थायाथ' नङा रं जिबादि बिसोरो बदनाम खालामदों बे खोन्थायाथ' नङा एकदम 100% रं बे होननाय मथे आरो बे आयेननि साहारा लाबाथ' आरो नोंथांमोना सानना लायदो आंथ' सानो गावजों गाव मानो आयेननि साहारा लाबावनो नङा दालाय गोरोन्थि जायो मानसिना बयनाबो खेबसेबाबो गोरोन्थि जायो बिसोरबो साननो हास'यैयाव खालायफ्लांबाय बेखौ जों सानलायलायनानै मिथिलायनानै जि जाबाय जोंबो बयबो बर'जों बर'नो अनलायलायनानै निमाहा होलायलायनानै बयबो जों मिला प्रितिनि थानांगौ आं बे खोथाखौ सानो आरोना आरो मालाबा आं भिडिअखौ नायोबा आरो हानायमानि नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाय जाहाथे बे मोनहैयो फान्थावस्रिया थारमाने आं बेखौल' सानो आं बेखौल' होनहरो जाहाथे बेबायदि खालायलायनाङा बिसोरबो बदनाम जागोन खेबसे पुलिसनि दाग थाबाथाय मानसिनि उननि जिबनाव बहुत गिदिर मोनसे प्रब्लेम जानानै फैयो बैनिखायनो आरोना जों बयबो अनलायलायनानै गावजों गाव होननानै बुजा बुजिनि गेजेरै नांगौथाय बेफोरबायदि मानसिखौ निमाहा बिहो रायजोफ्रा निमाहा बिहो जाहाथे जि भुल जाबाय नेक्स्ट टाइम बेबायदि जाहाथे सोरबा सासेखौ बेबायदि खालायनायनि सिगां एसे सानग्रो दा बेबायदि निमाहा बिहोनानै जों गावबा गावनो बे अनलायलायनायनि गेजेरै निमाहा होबा आंखौ बिराद मोजां मोनगोन आरोना बे आंनि साननाय आरो नाथाय बेनि साननाय मा दं आंखौ बुंनो हाया खिन्थु बे आंनि साननाय आरो बे आंनि बे पार्सनेल अपिनियन आरो खिन्थु रायजोनि साननाय रायजोनि अपिनियना मा आंखौ बुंनो हाया आरो थ' आं भिडिअखौ एसेबां दोनथ'बाय आंबो खानवागासिनो दं नै गोलोमलायबाय दोनथ'नोसै होमबा दे दिनै